खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 24 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड डेभेलपमेन्ट इनफरमेशन डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां जौगाखां फोरमायथि सानखौ बोसोरफ्रोमबो 24 अक्ट'बराव फालिनाय जायो। इउएनआ 1972 मायथाइयाव निखावरि, समानथि नङै आरो बोथोर सोलायनाय बायदि मुलुगनां जेंनाफोरखौ सुस्रांनायाव फोरमायथिनो गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय बे सानखौ गिबि गायसनदोंमोन। बै समनिफ्रायनो मुलुगाव दिनैनि सानखौ बुहुमनां जौगाखां फोरमायथि सान महरै फालिबोदों। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड पलिय' डे, इउनाइटेड नेशन्स डे, आरो नेशनेल फुड डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।